बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनिफ्राय काम्फा बरगयारी आरो कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव गोख्रों फिनजाथाय। काम्फा बरगयारी आरो कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव इएम रनजित बसुमतारी बिथाङा गोबां फिनजाथाय होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। इएम रनजित बसुमतारी बिथाङा मा बुंदों बेफोरखौ फोरमायलांनि। काम्फा बरगयारी बिथाङा जेसेबां रां दं जमा खालामनानै मोजां संसार जानो नाजादो एबा रां जमा खालामनानै संसार जालांनांसिगौ। जा एसे एनै रां दंबावो बेखौ जिमायनानै रायजो जानो नाजादो। थाखाखौ गारनानै हाग्रामाजों बिट्रेड खालामजा। मानोना आं दाखालिबो होनदों हाग्रामाया गावनि राइट हेन्ड चन्दन ब्रह्मखौनो जुदि सिनायलाब्ला, गावनि राइट हेन्ड साफ्रोमबो बिपिएफ दैदेनगिरिखौनो सिनायलाब्ला, गावजों आगसि आगदा थानाय बिएलटि लिडारफोरखौनो सिनायलाब्ला, गाबोन जेननानै जेब्ला काम्फा बरगयारिया लाथिख' जागोन रांखान्थि बिथिङाव, बेखौबो बिथाङा जोगारखागोन, बे 100% कनफार्म। मख'जाथावदि बावैसो साननि उनाव इएम रनजित बसुमतारीया सा 700 जयनिं हाबाफारि लागोन, बेखौ काम्फानि न' सेरावनो लानाय जागोन होनना बुंथियो मावफुं सोद्रोमा बिथाङा। आरोबाव कास्टम बसुमतारीखौ मासे जोला सिंखावरिजों रुजुदों। कास्टम बसुमतारी बिथांखौ मासे जोला सिंखावरिजों रुजुनानै बाथ्रा बुंदों रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बे सिंखावरि जोलानि बाथ्राखौ लानानै जेबो आबां जाबां जानांगौनि खोथा गैया होनना बाथ्रा बुङो। आरो सा 856 बिपिएफनि समाव टेट उथ्रिनानै थानाय आरो बेखार जानानै थानाय लाइमोनफोरखौ इउपिपिएल दोलोआ साख्रि होदों होनना रोखा फोरमायो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। आं बिथांखौ गिबियाव आङो बेस्ट अफ लाक जासिग्रोबाय, गाहाम हामलायथि जासिग्रोबाय। इसोरा बिथांनि गाहाम देहा गुफुं देहाखौ जेब्लायबो नोजोर होबाय थाथों। बिथाङा सासे गाहाम बा मोजां बर' दैदेनगिरि। डेम'क्रेसियाव बयहाबो मोन्थाय दङ राजखान्थि गेलेनो बा राजखान्थियाव बाहागो लानो। बिथांनि देरहासारनायखौ आंबो लुबैयो, देरहाथों। खिन्थु मोनसे खोन्थाया सैथो, बिपिएफआ दिनैनि दिनाव देरहानायनि लामायाव गैला। टिकेट लानायनि सिगां काम्फा बरगयारी बिथांखौ खावलायदों, नोंथांनाव जा एसे एनै रां दंबावो बेखौ जिमायनानै रायजो जानो नाजादो। थाखाखौ गारनानै हाग्रामाजों बिट्रेड खालामजा। मानोना आं दाखालिबो होनदों हाग्रामाया गावनि राइट हेन्ड चन्दन ब्रह्मखौनो जुदि सिनायलाब्ला, गावनि राइट हेन्ड साफ्रोमबो बिपिएफ दैदेनगिरिखौनो सिनायलाब्ला, गावजों आगसि आगदा थानाय बिएलटि लिडारफोरखौनो सिनायलाब्ला, गाबोन जेननानै जेब्ला काम्फा बरगयारिया लाथिख' जागोन रांखान्थि बिथिङाव, बेखौबो बिथाङा जोगारखागोन, बे 100% कनफार्म। मानोना जिखुनु दाय, गावनि दायखौ एरायनो थाखाय जिखुनु माबाखौनो बियो माने रिपिट गाज्रि जोगारनो हायो। आंथ' दाखालिबो नोंथांमोननि मिडियायाव होनखादों, दिनै जुदि नोंथाङा हाग्रामाखौ सोङोब्ला बिआर फेरेंगाया नोंथांनि सायाव अजद दैखांदों जे नोंथांनि बिहावा 150 बिगानिख्रुइबो बांसिन रिजार्भ फरेस्टखौ धंस खालामनानै साहा बागान गायदों। बे साहा बागान गायनाय नोंथांनि बिहावनि सायाव इउपिपिएल दोलोआ दिनै सरकारा एक्सन लानो नागिरगासिनो दङ। होमब्ला नोंथाङा मा बुङो होननानै हाग्रामाखौ सोंबा बियो मा होनगोन मिथिबाय? थोद जाम्बा, आंहा बिहाव गैया, बे आंनि बिहाव नङा होनगोन। बे क्लियार। गतिके हाग्रामाया गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय जिखुनुखौनो मावनो हायो, जिखुनुखौनो बुंनो हायो। दिनै जोङो जुदि 14 नं चिरांदुवार बियाबनि बाथ्राखौ सानोब्ला, रुनिखाताखौ बिपिएफनि मेइन दुर्ग होननानै बुङो, खरं होननानै बुङो। खिन्थु बे रुनिखातायाव दिनै बिपिएफनि जा सापर्टारफोर बियो लाथिख' जानो थांगासिनो दं। आं बुङा लाथिख' जाबाय होननानै, थांगासिनो दङ। गतिके बावैसोनो रुनिखातायाव जोङो 700सा जयनिं खालामनायनि थाखाय प्रग्राम लादों। आरो बे प्रग्रामखौ जोङो फुजानि सिगाङाव लागोन आरो काम्फानि न' सेरावनो लानाय जागोन। गतिके दिनैनि समाजाव सान्थि आरो जौगालु बे बाथ्राखौ लानानै 21st सेन्सुरिनि सुबुं हिसाबै गासैबो लुबैयो। जाय असान्तिनि राजा हाग्रामा महिलारि आरो बिनि सान्थ्रि गाहाय काम्फा बरगयारी, बिथांमोननि दैदेननायाव
जाबायदि माने पलिटिकेलि लाभालाभनि थाखाय सोरबा सोरबाया ब्लाड सेड लाबोदोंमोन, कनफ्लिक्ट लाबोदोंमोन, बेफोरनिफ्राय उद्रायनाय मोननानै मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोनि जा खुंथाय राहा खान्थि बेखौ मोजां मोननानै दिनै दोलै नोगोरै फैगासिनो दं। अबयसे हाग्रामाया दा मोनसे जयनिं प्रग्राम देखायगासिनो दङ। मोनसे समाव बिपिएफखौ गिनानै बिटिसिनि मानसिफ्रा बिपिएफखौनो सापर्ट होजोबखादोंमोन। गतिके बै बिपिएफआनो बिपिएफआव जयनिं जानायनि खुनु मिनिं गैया, बेखौ जोङो प्रमान होनो हायो। मैया बाक्सानाव उदालगुरियाव मोनसे जायगायाव जयनिंनि मोनसे माबा हगारदों, नोंथांमोननि मिडियानिफ्रायनो ভিডিঅ' হগাৰদों আছামিসনা। মই বিপিএফ আছিলোঁ, মাজতে অলপমান মানে মিটিঙে কামে ওলাবলৈ সক্ষম হোৱা নাছিলোঁ, অসুবিধা থকাৰ কাৰণে আকৌ এবাৰ আজি মই বিপিএফত জইন হ'লোঁ होननानै बुंदों। আকৌ एबार आरोबाव खेबसेबाव बिपिएफआवनो दंखायोमोन, माने मानसिफोरखौ देखायनो थाखाय बिपिएफआवनो जइन जाफिनदों होननानै लासिं सिं बाथ्रा आरो। नाथाय बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा बुङो, साफागुरियारि बिथाङाबो बुंदों, बिथांमोननि जयनिं प्रग्रामावनो इउपिपिएलनि मानसिफ्रा मोना मोना थांनानै हर थांनानै बादा होयो। बेसेबां जयनिं जानानै मोनसे खोन्थाखोनाय, जेब्ला जोङो हाग्रानिफ्राय फैदोंमोन, सिजफायार खालामनाय, एकर्ड खालामनाय गासिखौबो माबानानै, बे समाव नोंथांमोननि सांबादिकफ्रानो जोंखौ सोंदोंमोन जे नोंथांमोनखौ सोरबाया जर जबस्ति लाना फैदों नामा होननानै। आं बेवहाय थोंजों फिननाय होदोंमोन, मानसिखौ अन्थाइखौ थिखांना लाबोनो हागौ, खिन्थु मानसिखौ थिखांना लाबोनो हाया। दिनै मानसि, बे मानसिखौ जों खानानै दोननो हाया। सोरबाया थांनो गोसो जादोंबा बे थांखागोन, आरो सोरबाया थांनो गोसो जायाखैबा बेखौ हाजारखि नाजाबाबो बेखौ लांनो हाखाया। गतिके गोसो जानाय मानसिया थांदों, बिथांमोना लांनो हायिनि थाखाय मानसिफोरजों फुस्लायबाबो थांजायैनि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों। बेफोरथ' अनला ओंख्रियाव आगान थायै रावफोरसो। बर'आव मोनसे बाथ्रा भाव दङ, मा होनो सिंखावरि जोला। सिंखावरि जोलानि सल'खौ नोंथांमोना खोनादोंना खोनायाखैथाय? सिंखावरि जोलाया बिलो मोनसेयावनो थाया, बिलो सोलाय सोलाय बियो बारस्लायबाय थायो। आरो कास्टम बसुमतारी नामा, कास्टम बसुमतारीयाबो मासे सिंखावरि जोलासो। गतिके बेसेन गैयै बे सिंखावरि जोलानि रावखौ लानानै जोंनि बिटिसिनि मानसिफ्रा आबुं साबुं जानांगौनि गोनांथि गैया। समाज दानायाव आं नङा, आंखौथ' जेनेबा इउपिपिएल दोलोनि सासे दैदेनगिरि हिसाबै गुबुना गुबुन बाथ्रा बुंनानै माने बाहाना खालामदों होननानै बुंनो हागौ, खिन्थु बिसेसभाबे इन्टेलेक्सुवेलि स्टाडि खालामबाय। मोनसे समाव हाग्रामानि दैदेननायाव जौ जुवा ड्राग्स मेला 365 सानाव 365यानो मेला जायोमोन। 365 सानाव 365यावनो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जिउआ बरबाद जानायखौ जों रेकर्ड दङ जोंनाव। गतिके दिनैनि सम आरो आगोलनि सम बेसेबां माने अख्रां आरो हाजों सोमोन्दो दङ, डिफारेन्स माने फारागथाय दङ। बेखौथ' जों बुंनांगौनि गोनांथि गैया, बेखौ समाजानो मिथिखादों। गतिके बिथांमोना हाजारखि कमप्लेन खालामदों, जोंनि सायाव प्रपागान्डा खालामदों, बिसोरनि प्रपेगेसना समाजनि गोरबोआवहाय थावरि गैलिया। मोनसे खोथा कास्टम बसुमतारीया बुंदों जे इन्डियानि सिदाफोर बा सोद्रोमाफोरखौ लोगोसे माखासे बिटिसिनि लाइमोनफोरखौ नोंथांमोननि सरकारा साख्रि होनो हायाखै होनना बुंदों दिनैसिमाव। आं एनडिपि होननानै डाइरेक्ट बुंनो नागिरा, गासिबो ग्रेजुवेलि जालांगोन। 3 बोसोराव 1 बोसोरा अलरेडि कभिडआवनो थांखादों। 2 बोसोराव मा मावदों मा मावाखै जों बयबो मिथिखागौ। 852निख्रुइबो बांसिन टेट परिखा होनानै हाग्रामानि दिनाव पास जानानै लाइफखौ स्पइल खालामनाय मानसिफोरखौ जोङो दिनै साख्रि होनो हाबाय। 900निख्रुइबो बांसिन 1990 मायथाइनि अबिबि होननाय अपारेशन ब्लेकबर्डनि गेजेरजों साख्रि मोननाय मानसिफोर, जायफ्रा दिनैसिम बिपिएफनि समाव पेमेन्ट मोननो हायाखैमोन, 900निख्रुइबो बांसिन मानसिनि साख्रिखौ जों दिनै रेगुलाराइज खालामबाय। गोबां एग्जाम्पल दङ जों बुंनांगौ जायोब्ला। मोनसे खोन्थाखौ जोङो नाय, जोङो माबोरै साख्रिखौ डाइरेक्टलि होनो हानो?
हाग्रामाया UPPL दोलोनि सरकार दानाय लोगो लोगोनो जोंनि एकर्डनि एगेन्स्टै केस होबाय नङा होमबा आं केसफोरखौ बुंनि जोंनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों जों जे साख्रि होनायनि मोनसे बेबस्था दङ काउन्सिलाव बे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि एगेन्स्टै बिथांमोना हाइकर्टआव केस होबाय हाइकर्टआव केस होनाय डेट सिन्थाय आंनाव दं आं दा डेटाखौ लायाखै नोंथांमोना नेयोब्ला आं दाबो हरनो हायो डेटाखौ आंनाव डायरियाव दं डायरिखौ लाफानाय जायाखै थांनाय जुन मासाव जोङो केसआव हाइकर्टआव देरहानो हाबाय दा जोङो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दानो थांगासिनो दङ मानोना बेखौ दाखांबासो जों साख्रिखौ होनो हागोन जोंनियाव 1100 पस्ट खालि दङ 1100 पस्ट खालियावहाय मुंख्लं फेमिलिनो बेसेबां पार्सेन्ट जोङो होनो हागोन जोंनि एक्स NDB वार्कारफोरनो बेसेबां जोङो पार्सेन्ट होनो हागोन एक्स आबसु वार्कारफोरनो लेखा गोनां सेंग्रा सिख्लाफोरनो बेसेबां पार्सेन्ट होनो हागोन बेखौ जोङो दा स्टाडि खालामगासिनो दं हाग्रामाया गावसोरनो साख्रि दाहोनो हाथों होननानै केसबो होगोन आरो जोंखौ साख्रि होनो हायाखै होननानैबो बुंगोन आं दहायनो बुंखांबाय माने सिंखावरि जोलाया बेसेन गैया बेयो जो नागिरनानै जेरै सिंखावरि जोलाया बिलो सोलायबाय थायो थिग बेफोरबायदिनो कास्टमनि केरेक्टार बियो कास्टमार नागिरना गाव कास्टमार हिसाबै माने दिनै माने मोनसे हालामनिफ्राय मोनसे हालाम माने पार्टि सोलाय दिनै समाजखौ गुबुंले खालामनो नागिरदों गतिके मोनसे खोन्थाया स्पस्ट 900निख्रुइबो बांसिन जोंनाव मा होनो गावबुरा पस्ट दङ बे गावबुरा पस्टखौ सरकारि खालामनो जों नाजागासिनो दङ दाखालि 11टा केसखौ जोङो हाइकर्टआव देरहाबाय BPFनि एगेन्स्टै दा आरो मोनथाम बिथांमोना केस होबावदों अब्लाबो बे मोनथामखौबो जों बावैसोनो देरहानो थांगासिनो दङ आरो गावबुरा 900 पस्टखौबो जों दा क्लियार खालामनो थांगासिनो दङ दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना सिखिरि दखना आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं न'आव खौरां लानो हागोन